हेलो लोगोफोर आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। बे भिडिअ जागोन नबजितनि आरोना। नबजितआ न' गोदानाव शिफ्ट जासिगोन। नबजितआ माने न' गोदानाव शिफ्ट जासिगोन। आं बेखौ दिनैहाय नोंथांमोननो खोन्थागोन मा होनो बर'नि नबजितआ न' गोदानाव दिनै खारबोसिगोन। नबजितनि न'आ बहा आरो बबे जायगायाव न'खौ लुफैदों आरो न'नि बिसि गोजानाव जाम्बुगुरियाव नंगौना नङा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दं। नोंथांमोना नायजोबबानो जाबाय, भिडिअखौहाय जोबजासे नायबानो जाबाय। थ' नोंथांमोना रेडि थादो नायनो थाखाय। आङो दा नबजितनि खाथियाव दं नै। नबजितआ आंखौ लेंहरदों माने दिनैहाय आंना न'खौहाय इन'ग्रेसन खालामगोन होनना बुंदों आरोना। ओमफ्राय बायदिसिना जाहोगोननो, दाउ हांगोननो। थ' बेनिखायनो आंबो फैबाय, नै लामा सेराव फैबाय। थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय, दाउ हांनाय जागोननो मा जागोननो बेखौहाय आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। नोंथांमोना नायनो थाखाय रेडि थाबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नाया दै, ओरैनोल' स्किप खालामनानै गालाङो, माने दानलु दानला खालामनानै नायनानै गालाङो। बिनि मेथाइखौबो बिदिनो दानलु दानला खालामनानैसो नायनानै थाङो। नाथाय जोंदि बेसेबां खस्थ' भिडिअ बानायो, ओमफ्राय दाबो अखा हादों नै। अखा हाबाबो आं थांनो नागिरगासिनो दं। ओमफ्राय बे अखा हानायावनो बियो न'खौ दिनै शिफ्ट खालामसिगोन आरोखि ना। दिनैनि न' गोदानाव शिफ्ट जानायनि एक्साइटेडखौ बिनिखौ नायनि दै। ओमफ्राय मा होनो बियो, जेन'बा न' गोदानाव फैनानै माबायदि मोनखो आरो बे न' गोदानखौ माब्रै लुखो बियो, बेखौहाय आं सोंगोन आरोना। मानो होनना बुङोबा नबजितआ जेबो मावा, खालि गानल' खनो, सिफुं दामो, किबर्ड दामो। बे न'खौ माब्रै लुखो होननानै आङो सोंनाय जागोन आरो। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। थ' दानिया थांसै आं नै, बाइक सालायदों नै। आं मबाइलखौ दोनथ'सिगोन। ओरैबायदि गाज्रि होनब्लाबो बोरै सालायबाय आं, लामाया ओरैबायदि गाज्रि। आखाइ फारसे हमनानैसो सालायबावदों नै। फाइनालि नबजितमोननि न'खौ मोनबाय नै। आङो बारा रायलायनो हानाय नंला। नैबे जाहैबाय नबजितनि बिमा। बेयो नबजितनि बिमा, नोंथांमोना सिनायखागौ जानांगौ। दे मामि हाय हेल' होन, हाय हेल' होन। खेवजोब्बाय। नबजितनि रुमा बेनोमोन नै, गासिबो खेवजोब्बाय, माखासेखौ लांजोब्बाय माल माथाफोरखौहाय। नैबे जाहैबाय उन्दुग्रा, बियो बेड। ओमफ्राय बेखौबो खुलिजोब्बाय, बेखौ लांसिगोन आरो। लांसिगोन, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। अथा फैबाय। अखा हाबायलै, माल लांनो नागिरनाया नै रायजोफोर अखा हाना होबाय। मा खालामबावनो, दसे थाथ'नोसै। अखा हागाखांबाय नै, मालखौ लांनोसै जों। थिखोगासिनो दं नै, गासिबो जिनिसफोरखौनो थिखोगासिनो दं। दा जाहैबाय नै बेडखौ थिखोबाय, गासिबो सिफोरखौहाय थिखोगासिनो दं नै, नायलांबानो जाबाय। बे जाहैबाय बेडआव होग्रा। बे हमथाना होनाया बिदा देरसिन, बियो बिदा देरसिन। नबजितनि बिदा देरसिन बियो। बे हमथाना होनाया बियो। नोंथांमोना सिनायखायो जानांगौ। हाब बे मा मोननै मोनथामब्रा, एथ' बुरजा। थसपखौबो थिखोबाय, दा अखा हाना होबा सेस सिलांजोबगोन बियो। एसे गोख्रै लांनांसिगोन, थाबनो। दिनै थांखानोसै। आंबो मिथिया, नोंनो मिथियाखैबा आं बोरै मिथिहैनो देलाय, नों साननानै नायसाय नोङो। हनै माबा गोलैबाय हनै। आंनो हरसै, बेखौ नांला। अ गोलैगोन। मोजाङै।
my god. Boho. Masa mai itu थांनो नागिरदों? Mai थांनो नागिरदों? Gwdan न'खर. आच्छा. बबे रायजोआवथो? खाथियावनो. आच्छा. बिदिनो माबासो 500 मिटारसो जानो हागौदां. 500 मिटार. दिनैनो फैगोन ना? दा मोनानिफ्राय? दा मोनायाव मुखुलि? माबायदि मोनदों संसारनि एक्सपिरियेन्सखौ दा बायदिसिना बोदलाबायनायखौ? बुंना फोजोबनो हाला? माइ थांनांगौ? गोरि अखा हाबाय नै. संसारा गाज्रि जागोन नङाबा. गोलैया. गोदान संसार जासिगोन नामा बेना? बबेजोंनो हाबनांगौ? आयौ नैखौ लक होलायखाबाय. आच्छा. Oh my god. बिदि सुरु जाजोब्बाय. दर हाबग्रा गैया. बिदि दर हाबग्रा बानायाखै? ओमफ्राय मा खालामनांगौ दा? सिथाबदों. नैबेनो नै लोगोफोर बिथां नबजित हाज'वारि सिंगारनि न'आ बेनो. आं एसे खना खनलाखौ देखायनि ओमफ्राय बेजोंबो एसे रायलायगोन आरोखि. नायबानो जाबाय. ओमफ्राय बे न'आ ना बे दालाय बिथि दानाया बे गावनि आखाइजों दाजोबनाय. बे आं एसे खोन्थानो दै नायनो नै माबायदि मोजां फिनिशिं खालामदों बे नायसाय. गावनि आखाइजों बानायनाय आरोखि ना बियो गावनो बानायनानै लानाय. मिथिबायना? बेजोंहाय ओरैबो नायदो नै मोजां जादों. बिदि लहा होना लालायलायदों नै. बे फार्स्ट टाइम लुब्लाबो बिथाङा ओरैबायदि मोजां खालामनानै लादों आरोखि ना. थ' बेजों रायलायनि जेनेबा सोर लुमारदों आंथ' खोनादोंसो गावनि खुगाजों खोनासङो. नों मारगौ? माया? न'आ लुमारदों नोंनो? लुदोंमोन दा. बे गासिबो नों लुजोबनाय? ओमफ्राय जेन'बा एसे खोन्थादो माब्रैहाय रायलायदो फंनैसो. माबायदि मोनखो ओरै न' गोदानाव फैनानैहाय? मोनबाय. बेदर मोनजागासिनो दङ. बेदरथ' मोनजाखागोन. ओमफ्राय जेन'बा माबायदि मोनखो? सानै मानसि बेदर हरनो नागिरबावदों दिनैहाय? गाव हारसिं लुनाय न'खौ न' लुनायखाय आरो. आच्छा. आंथ' मा बुंनो. नोंथाङा माबोरै लुखांनो हाखो बे न'खौहाय? ओरैबायदि होनो मानसिफ्रा मानसि हायै जेबो गैया. खिन्थु आं बेखौ होना आरो मानसि हायैबो दङ. इसोरनि आखायाव माखासेया. खिन्थु नाजायोब्ला एसे गोब्राब खामानिखौ मावफुंनो हायो आरो.
आंथ' बे न'खौ 2000ल' फैसाजों 2000ल' फैसाजों स्टार्टिं खालामदोंमोन आरो 2000 फैसाजोंनो 1 year अबसे माबे गोजौनि बाथामा न'आवनि लाबोदों आरो न'आव गोजानखौ सिफायनानै लाबोदों ओमफ्राय 2000 फैसाजों स्टार्ट खालामदोंमोन आरो 2000 फैसाजोंहाय स्टार्ट खालामदों मा जाबाय लुनोसै आं आस्थे आस्थे होननानै आच्छा 1 year जाबाय आरो कमप्लिट जाबाय औ जेनेबा ओमफ्राय हमनानै लादो नोंथाङा बे न'खौ लुखांनाय समावहाय बबेनिफ्राय मोननानै बेबायदि लुनो हाखो न' लुनायाथ' गोरलै नङा जाहैबाय थाइसे थाइनैजों जाया लहा मोनसेनि दामानो 100-200 मालाबा गाजोलखौनो बायनो हाया नायदो ना नोङो ओरैबायदि आंखाल जायो आरो ओमफ्राय मेथाइ रोजाबहैनाय सिफुं सुहैनाय आच्छा गान दानखांनाय बिजोंनो लुखांबाय आरो फिनिशिं जायाखै दाबो फिनिशिं जायाखैना खिरखि दंबावो नै खिरखि हायाखै एक्चुअली बेफोरबायदि न' लुनो थाङोब्लाथ' खमसे खम बिदिनो 50 लुनो हायालै ना 50 लुनो हायाना खमसे खम 80 नंगौ ने थ' नोंनाथ' बेवहाय ओंखाम संग्राबो माबो आरो खुन्थियाफ्राबो ओरैबायदि स्ट्रं मोजां होदों माने नायनो थाङोब्ला नै आरो खामसालिखौहाय सारिय'पालि खालामदों आरोखि ना एल साइज खालामदों खामसालिखौहाय नै बेबायदि आरोना खामसालिखौ बेबायदि खालामदों नै अबेजोंहाय एसे खोन्थादो दे सानजा सोनाब ना औ रुमा मोनफै बानायखो रुमा मोननै ना आच्छा रुम मोननै औ एल साइज बारान्दा ना औ ओमफ्राय जेन'बा बे नैबेखौबो दुमथेगोन नामा बेखौबो दुमथेगोन बेखौ नेट होगोन आच्छा बेयाव दर मोनसे थाबावगोन ना जेनेबा बियो ओरैनि माबानि बाहेरानि दर जाहैबाय बियो आच्छा ओमफ्राय बै सिङावलाय माथो खालामगोन बै सिङाव किटचेन थागोन किटचेना ओरैबायदि गोलावखा औ ए हौरैहाय किटचेन ओमफ्राय नैरैहाय जाग्रा ओमफ्राय बे दुमथेगोन नामा बैखौहाय दुमथेया ना अपेन ना दा बोसोरसे नांबाय आरो बे न'खौ लुनो आच्छा ओमफ्राय गासै खरसाया बेसेबां थांखो खरसाखौथ' आं खाथायाव लिरनानै दोनदोंमोनलै खिन्थानो रोंनाय नंला आच्छा ओमफ्राय बियो बेसे गोजान जागोन गावनो लुनाय हिसाबै 50+ थांसिगोन आरो 50+ ना ओमफ्राय जेन'बा बै न' गुबैनिफ्राय नैबिसिम फैनो थाखाय नोंनि न'सिम फैनो थाखाय बेसेबां किल'मिटार बेसेबां जागोन 300 मिटार सोनाबथिङै ओमफ्राय औ 300 मिटार ना सोनाबथिङै ना ओमफ्राय बेखौ जाम्बुगुरियानो होनखायो नंगौना नङा हायाथ' जाम्बुगुरिनि नामाव सिमना गोलैबाय आरो जाम्बुगुरि नङाना बियो आंनि उसुङावनो सिन्द्रि जरा ओमफ्राय नों माइरंखौ बहा लायो रेसना औ रेसना बिपिएलनि माइरङा दा औ बेयावनो जाम्बुगुरियाव ना एसे आंनि एक्सट्रा बानायाखै दाबो बानायाखैना मादारनि नामावनो ए दा मोनबोगोन खोमा मोनबोगोन मानो मोनबोआ जानो मोनबोगोन आरो ओमफ्राय नों दा थानाय हाया बेसेबां दं दा आधा बिगा एसे बारगोन आधा बिगानि बारगोन ना एक बिगा औ माने बुस्थुआथ' एसे गिदिर नुयो माथो काइट जादों ओमफ्राय हौरै हाबसनहैबावदों ना हनै बैजों हाबसनहैबावदों ओमफ्राय हौरै खनाजोंबो दं ओमफ्राय नैबिजोंबो दंफैयो नै 1.5 बिगा जागोनब्रा बियो 1.5 बिगा ओमफ्राय नोंथाङा सिगांथिङै मावनानै जानायाव मा थांखि लादों दाथ' नोंथाङा मोनसे जायगायाव सफैबाय नङा होमबा दा मोनसे जायगायाव सफैनाय लोगोसे नोंहा मोनसे राहा लामायाथ' दंथारो नङाब्लाथ' मालाबाबो आगान सुरा ना मेथाइ रोजाबनायानो जाहैबाय औ नोंनाथ' बेनोखा इंलिश मिडियाम स्कुलाव मावो आरो एसे सेलारियाव न' खाथियाव ना ओमफ्राय सासे मानसिया सासे मोजां लिडारा बुंदों आरो सानसेखालि आंखौ आं मेथाइ रोजाबहैदोंमोन आरो मोनसे गिर्जायावहाय आच्छा ओइ नबजितमोनखौ नाय अब्ला आं हाबा लाखांखाबाय आरो बे नबजितमोनखौ नाय इसोरनि हाबा मावनायाव जेरै दाउसिनफ्रा दायाबो लुवाबो आच्छा बेबायदि बाइबेल भार्सखौ बुंनानै आंखौ एखे कम्पेयार खालामदों आच्छा बे नोंखागौखा बिदिनो मार नामा आंनि जिउखौ नालाय नंगौ आरो ओमफ्राय आरामसे स्लट थांगासिनो आरो जेबो दुखु गैया गिदिर बेमारबो जायाखै रंजा बाजा थांगासिनो दं आरो
थ' बिनि सायाव माखासे मानसिफोरा ओरैबायदि सानो जेन'बा संसार जानायावहाय माने गोब्राब माने मोनहास'हा मा मावनानै जानो ओमफ्राय टेनसन जायो सिन्था भाबना फैयो ओमफ्राय नोंदि सब समाय मिनिबाय थायो रंजा बाजा थायो माने थाइसे थाखा गैयाबाबो बेंकआवहाय मालाबा लोगोफ्रा सोङो ओमफ्राय नोंनि बेंकखौ नायोब्ला आंबो नायोब्ला माबा 20 थाखाल' थायो दा बे हिसाबै जेनेबा नोंहा मानो मोखाङाव खुसि फैबाय थायो बेखौहाय आं बे जिनिसा ओरैबायदि आरो बै नुहुरनाय हाजो बायदि होनजायो आरो अबेथ' नुहुरदों फायथो बैयाव नुहुरलै दिनै अखा दोमैदों आदसा नोंनिफ्रायबो हाजो नुहुरो ना माने जायफ्रानाखि संसार जाथ'वाखै बिसोरो बे संसारनि गोजानाव दं नालाय माने खाथियाव थांनानै नायाखै माबायाव प्रेक्टिकेलावहाय ना ओंखायनो गियो खिन्थु आं प्रेक्टिकेलाव फैनानै नुफैबाय नै संसारा माथो इजियानो ओमफ्राय इजियानो आरो एसेखौनो गोब्राब नङा खिन्थु अनलायनाया गोथार जानांगोन गोरोबनानै थानो रोंनांगोन बे सोरजोंहाय थानांगोन आरो गावनि हिनजावजों बिसि फिसाजों अनलायनानै थानो गोरों जानांगोन सैथो गोसोजों नामा जेरै बाइबेलाव बुंदों बानलु बाथोनजोंब्लाबो गोजोनो नंमारगौ आरो आदसा मालाबा होनो आरो दिनै जाजोब गारबायहाय बिफाया होननानै अननानै संना होयोब्ला अन्थाइखौबो जानो हायो आदसा ओरैबायदि अनलायनायखा डाइलगाव आरो आदसा बेथ' जाजाया जाहैबाय माने मा जेनेबा अनलायनायखौ होननानै लाबाय आरोखि ना माबोरै फोरमायनो माने आं नोंजों थागोन थैस' थांस' ना बेबायदि अनलायनानै आरोना मोजां खौसेथि संनानै होयोब्ला अन्थाइखौबो हाथरखौबो जानो हायो आदसा दा नोंनियावहाय मोनसे फोथायनाया जाहैबाय बे इसोरनि सायावहाय बरसा दं आरो बेखौ मा होनो इंलिसनि मा होनो बेखौहाय बाय फेथ मानसिफोराथ' बाय फेथ होनो बेजोंबो नंद्राया इसोरा गावनि बाहागोखौ मावगोन आं गावनि बाहागोखौ मावनांगौ जाहैबाय थ' नोंथांमोना दिनै खोनाखाबायना बिथाङा संसार जाजेननायावहाय माबायदि आगान सुरदों आरो माबायदि फोथायनायखौ लानानै दिनैसिम दावगागासिनो दं जेबो खहा गैया इसोरा होगासिनो दं दाउसिनफोर बायदि जागासिनो दं मेथाइखौथ' बिथाङानो बानायखादों नोंथांमोना मिथिखागौ ना बै दहलानि माबाफोरा मा होनो मान्देफोरा ना मा होनो दाउ फेन्दाफोरा माने दायाबो लुवाबो आरो बै नख्रांनि दाउसिनफोरा गायाबो लुवाबो होननानै बुंदों थ' बेफोरखौ नायोब्ला जोंनि फोथायनाया एकदम स्ट्रं जानांगौ नंगौना नङा दा बे हिसाबै बिथाङाबो बेबायदि सोलिगासिनो दं आरो रावबोथ' बुंनो हाया इसोरनि मिनिस्ट्रि मावनायावहाय सिगां बुंहरनो हाया आंनो एथ' नांगौ होननानै दा बुंहरग्रोयो नोंथाङा बुङा ना दा बिथांमोना अनो ना मानसिफ्रा अनो हेफाजाब होयो सासे प्रफेसारा आंनो 10,000 हरदों अबान नायदो नोङो होमब्ला बेफोरनो ना नोंथ' बेखौहाय मालाबाबो फुन्जि थाखा दोननाय होनना बुंनो हाया बेखौहाय बे दाउसिनफोरनियानो जाहैबाय नंगौना नङा दा बेबायदि इसोरा माने मोनसे नङा मोनसे राहाखौ दिहुनबाय थागोन आरो एखेबारे आदार जमा मोनहैनाय बायदि जाहैबाय थ' बेखौहाय नोंथाङा बै मानसिफोरखौहाय मा बुंनो सानदों जेनेबा एसे साहस होदो जायफ्रा जेनेबा ओमफ्राय संसाराव थांनानै थानाय समावहाय मोनसे मा नांगौ जेनेबा एसे बैसोर बायदिखौ जेनेबा गोहो गैयै मानसिफोरखौहाय एसे गोहो गोरा खालामहरदो आरो ना एक्चुअलि बिदिबो होनजाजोबा नङाब्ला बै बैसो जायै सेंग्रा सिख्लाफ्राबो डक्टर हाबा लादलाबायनो हागौ आरो नों बेखौ एसे माबा खालामखादोरा मेच्युर मानसिफोरनि थाखाय आरोना एसे साइड खालामना दोनखादो बे बैसो जायैफ्रा हरै थाथ' आरो थाथ' दोनखाबाय हो नै खोनासंदो माने बैसो जायैफ्रा थाथ' होनना बुंखाबाय दे बैसो जानायफ्रा जेनेबा जों हावरिया होनोना जानाखि आथिं मोजां दं आखाइ मोजां मेगन मोजां खोमा मोजां खोमायाथ' नांस्लाबावलासो मावनानै जानो हायो ना बबायाबाबो मावनानै जानो हायो बेयो जों बयबो माहाजोनजोब आरो आथिं आखाइ गोनां मेगन मोजाङा आखाइ आथिं मेगनल' नांगौ आरो मेगनल' नांगौ जानो थाखाय खुगा नांगौ बे थाब्लानो माहाजोन आरो बयबो माहाजोन बयबो नङा जा खस्थ' खालामो माहाजोनफ्राबो ना खालामो बिसोरबो खालामो बिसिनि बिल्डिंखौथ' बिराद लुयो थाला लुयो उन्दुनोबो हायनो हाया माने गोजौ बार नांब्लाबो माने गुसुब्लाबो उन्दुनो हायनो हाया बेंकआव फैसा दोनब्लाबो सोरजोंबा फ्रड खालामजायो गिलुं बेबायदि न'आव दोनब्लाबो सिखाव दाखायत हाबनोसै नामा एकदम राइट बे खोथाया आंनाथ' नै एखेबारे हाग्राबारिमोन आरो बियो गिनांगौ गैया हाग्राबारि ना बियो मोनलाङा फुन्जि थाखा गैया नालाय माने हाजारखि गोजानाव थाङा मानो ना गालांनानैहाय जाय हक बैसो जानायफ्रा नांगौ बादि बैसोआव हाबा जानांगौ इसोरखौ समायहोनांगौ नै बेनो मेन खोथाया मिथिबाय ना इसोरनि थांखियानो बेनो नालाय नै बेनो मेन खोथाया दाजेननायावनो हिनजाव हौवा दाबाय नालाय
औ बेनो मेन खोथाया एकदम आसल खोथाया संसार जानायाव माखासे मानसिफ्रा आं बेखौ एसे बुंलांनो नागिरदों आरो ना माने गावनाव गोहो बोलो दं होननायखाय माने नांजास्लाबा आरो ना बेबायदि आरो ना इसोरखौ सिगाङाव दोना ना बेबो मोनसे इसोरनि इच्छा प्लान औ जेन'बा नों जेन'बा इसोरखौ सिगाङाव दोननानै दिनैसिम नों सोलिबोगासिनो दं नंगौना नङा दा बे हिसाबै आरो बैसोआवनो हाबा जानांगौ आरो नङाबा अनेक जेंनाबो सफैनो हागौ ना जेंना सफैयो सानै साथाम सिख्लाफोरबो थानो हागौ माने बैसो जानानै हाबा जायाखै होनोब्ला अनेक बायदिसिना सानो आरो हयथ' बियो हिनजावखौ नागिरब्लाबो मोनाखै नङाब्ला बियो एसे गाज्रि खामानियाव इनभल्भ दं जायनि थाखाय हाबा लायाखै जायनि थाखाय हाबा लायाखै मोन्दांथि फैयो ओमफ्राय अनेक माखासे मानसिफोर दं जायफ्रानाखि न'खरनि गिदिर बिबानफोर दङ एसे बैसो जानायाव गारजेन बायदि जायो आरो सोरबा सोरबा बिसोरखौ बुंनो थाङा अनेक गिलिर बिबान थानायखाय बिसोरो हाबाखौ लाथ'नो बायो आरो खिन्थु इसोरा एखेबारे 100% हास्थायो बैसो जानाय हाबा जानांगौ ना इसोरखौ समायहोनांगौ गथ' गथाय खांनांगौ जाहाथे माखासे बाथ्राफोरखौ बुजिलाङो दा नोंथांमोना दिनै बुजिनो हाबायना मा बुंदों दिनै बिथाङा नोंगौ सैथो बाथ्राफोरखौ बुंलांबाय जेनेबा बैसो जानानैसो बे खामानियाव एबा बे संसाराव आगान होनांगौ आरोना नङाब्ला नोङो गाब्र'गोन माने बुजियै जे बुजिनो हायै जिनिसफोरखौ मावोब्ला मा जायो बेखौ बुजिनांगोन सिगां दा बेनो आरो नोंथांमोना नायनानैहाय माबा मोनसे सोलोंथाइखौ मोनबाय होननानै जों आसा खालामबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै हामबायसै नमस्कार